खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै बोथोरा जोबोर गुसु। बे गुसुजों लोगोसे उखुन्दै खुदों। लामा लामा गारिफोरा थांलाय फैलाय खालामनो उसुबिदा जादों, जेंना जादों आरो गोबां ट्रेनफोरा बेहाय जाब्रबथाय जानो हागौ साननानै लासै लासै खारनांगौ जादों। माखासे ट्रेन आरो फ्लाइटफोरा डिले जादों आरो मोनसे फोसावथाय, बे फोसावथायानो जाहैबाय गाबोन 17 जानुवारियाव जोंनि बे आसामनि गोबां जिल्लाफोराव, गासै 50 जिल्लाफोराव गोबां सारअन्थाइ माने बरफनि अन्थाइ गोलैगोन होनना बुंदों। दा सांग्रां थाबानो जाबाय। माखासे जिल्लाफोरखौ आङो फोसावनो थांगासिनो दङ गाबोनहाय। दा जियानो जादोला एनिथिं एमजेनि सायाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। एनिथिं एमजेआ बुंदोंमोन जाहैबाय एबसुनि सायाव दाखालि रेलि खालामनायाव, ड्राग्सनि बेरेखा रेलि खालामनायाव एनिथिं एमजेआ बेबायदि रेलि खालामनानै मा मोनगोन होननानै बुंदोंमोन जाहैबाय। बिनि उनावनो एबसुआ फिनजाथाय होदों। दा माखासे बाथ्रा बुंदों एमजेआ सोर, एमजेआ बबेनि, एमजेआ बिपिएफनि इउटुबार ना रायजो राजानि इउटुबार होननानै बुंनायखौ जों नुनो मोननाय जादों। दा माखासे बाथ्राखौ खोनासंबा नोंथांमोना बुजिगोन। सोरबा एमजे ना मा, एनिथिं एमजे, बिथांनि इउटुबाव बयबो जों नुनो मोनदों जे आथिं गाबथाबलायनानै बिथाङा बुंदों जे बेबायदि रेलि खालामनानै जौ जुवा बन्द' खालाम होननानै बन्द' जागोन नामा होननाय बेबायदि बिथाङा कुइसन खालामदों सासे बेनि खाथियाव गसंना थानाय हिन्जावनियाव। जों बेखौ बयबो नुदों। बे हिन्जावा सोर जोंबो मिथिया, नाथायबा बिथाङा जेरैबायदि मोनसे बाथ्राजों बुंदों, डाइरेक्टलि एन्ड इन्टेन्सनेलि बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु खामानि मावनाय बेखौ बिथाङा लाजि फोनांदों। जों स्पष्ट भाबै बेखौ बुङो आरो बे लाजि फोनांनाया बिराद मोनसे लासिंसिं आरो बियो जों बेखौ स्ट्रंलि कन्डेम खालामो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। जायबायदि मानसिया हारियाव मोनसे कन्ट्रिबिउसन गैया, हारि फोसाबनाय, समाज फोसाबनायनि, दिनै गावनि इउटुबनि लाबालाबनि थाखाय माखासे कन्टेन्ट लाबोनाय, जेरावनाखि एबसुआ जायबायदि खस्थ' खालामना, सेक्रिफाइस खालामना गोबांथार बिथिङाव खामानि मावदों, बेयाव बिथाङा दिनै हाब्रु फुनै फुनै गावनि भिउस बारायनो थाखाय जुदि बेबायदि सिन्थाधारा खालामदोंबा बिथाङा बे मोजां जानाय नङा। जों बेखौ स्ट्रंलि कन्डेम खालामो आरो बिथाङा दिनैनो बेखौ जों बुजिनानै लाथों जे इउटुबार जानो थाखाय गोबांथार माखासे लामाफोर दङ जेजों समाजा लाब जायो, हारिया लाब जायो, लाइमोनफ्रा लाब जायो। बेफोर माखासे कन्टेन्टखौ लाबोनानै खामानि मावथों, नाथाय आरो मावनो हायाब्ला बिथाङा दलरै जिरायना थाथों। मानोना एबसु बायदि मोनसे माहारि आफादा जायबायदि खामानिखौ मावबाय दङ दायो, दिनै बिथाङा मा मिथिगौ? रेलिनि मिनिंखौ दिनै बिथाङा रिप्लाइ खालामथों। एवारनेस रेलिया माखौ बुंनाय जायो? एन्टि ड्राग्स एवारनेस रेलि लादों। बिथाङा बिनि बागै मा मिथिगौ? एबसुनि जारिमिनखौ बिथाङा मा मिथिगौ? दिनै मागोनि 1 खालार। दिनै 1 खालाराव जोङो गुवाहाटियाव बेरायदों। नै एकदमबारे उनखिजा गारि फैगासिनो दङ। माने गारि खारलागासिनो आरोना, बांद्राय गारि गैया दिनै। गुवाहाटिया खालि जाना दङ। ओमफ्राय थुङाबो खुदों, बिरादनो उखुन्दै खुदों जाहैबाय। जोंना थांगासिनो दङ ओरै माबा एयारपर्ट साइडजों। लामाखौ नायबानो जाबाय, नै लामाया बायदि थुङा। लामाया एकदमबारे मोजां नङा दिनै। साबधानै सलिनांगौ जायो। दा मागो बोथोर नालाय, ओरैनोथ' गुवाहाटिनि मानसिफोर थाया, मागोआव न'फोराव थांजोबो। बेनिखायनो माने गुवाहाटिया दिनै खालि। बासावबो खालि गोजा दिनै, जायफोरा बासाव फैदों। गारिफोराबो खालि गोजा। मेजिकफोर खारो, लाइन गारि गासिबो खालि। दा नै जों माबायाव दङ, दा लालुंगाव होनो, लख्रा बारनानै फैबाय जोङो। दा बोथोरखौ देखायनो थाखायनो ससे बानायनाय जादों आरोना। बेखौ एड खालामना होबाय आं माखासे भिडिअ'आव। ओरै लामाफोराबो थुङा गोजा।